Bkwac नि गामि सिनायथिनाय आरो बियाब दाफुंनाय खामानिया जाफुङाखै। गामिफोरखौ जों गासिबो जमा होजोब्बाय। थांनाय 2020 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव भारत सरकार आरो बर'नि गेजेराव थामथि खेबनि थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थाङो। बे गोजोन गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफाद NDA-बेनि मोनब्रै हानजा आरो UBPOआ सागान होदोंमोन। बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय Bkwac गावखुंथाय गोहोखौ लाबोफानाय जादों। आरो थांनाय 2020 मायथाइनि दिसेम्बर दानाव आसाम सोरखारा Bkwac-खौ केबिनेटआव पास खालामबाय। आथिखालाव मिहिनीश्वर बसुमतारीखौ Bkwac-नि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै सायख'नानै गासै 14 मावफुं सोद्रोमा दं। नाथाय दासिम Bkwac-नि गामि सिनायथिनाय आरो बियाब दाफुंनाय खामानिया जाफुङाखै। बेनि सायाव Bkwac-नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया ओरै बुङो। ओरैनो जोङो जे मोनसे माबाफोरखौ होनांगौ ओरैनो भिलेजखौ जोङो गामिफोरखौ BTC बाहेरायाव जे मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायनि खामानि मावगासिनो दङ, बे आवगायगासिनो दङ। गामिफोरखौ जों गासिबो जमा होजोब्बाय, सरकारनि गथायबाय जोङो। दा गामिया सरकारनि दारैहाय फोसावजाखांनायनि उनावनो जोङो जोंनि बियाबफोरखौ दानो हानाय जाहैगोन। आरो बियाब दाखांबासो जोङो बिसायख'थियाव मोगा मोगि जाहैनो हागोन। दा बियाबा जों गासै BTC बाहेरायाव राइट फ्रम द धुबरी टु सदिया गासै 36 बियाब दानांगौ जोङो। दा बेयो सावरायनायाबो जागासिनो दङ आरो गभर्नमेन्टआ जेब्लानो गामिफोरखौ फोसावगोन, नटिफाइ खालामगोन, अब्लानो जोङो बे खामानिखौ मावनो हागोन। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।